आं जाया नों जादो जानो जलायबाय नै फिसाजोआ मा बियो मा नाम बिमा मोना बिथिं माबा मोनसे बायदों बिमाजों बिब'जों दा जोङो नैबेयाव फिसाजो उन्दैखौ केक जाहोबाय आरो नै मामोन बियो अपेरा केकनो बेनि दामा जाहैबाय 180 लोगोफोर 180 150 ओइ सामस गंसेखौबो हम गोथाव मोननो हाबा बे केकआ एरिखौ लानो नागिरदों आरो ना फिसाजोआनो ओमफ्राय दा दामखौनो खिन्थानो रोङाखैनो मालिकनाव सोंहरलायनो गोनां जाबाय बेसोरा 498 नैबेयाव हाबफैबाय जोङो नैबेयाव दङ जानायनि दैयाव जानायनि आइटेम सिङाव बिराद गिदिर हल आङो दा हाबबा दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो बार्गार सिङाव बिथिं जाबाय गेलेग्रा आरो नैबेयाव गेलेहोनोसै दसे गथ'फोरखौ नैबेयाव टाइम जन नैबे टाइम जनाव दसे गेलेहोनोसै आरो गथ'फोरखौ जाग्रा जन जाबाय आरो ना लोगोफोरनो आङो सिङाव हाबासै दे बाहेरनिफ्रायनो भिडिअ खालामबाय आरो ना लोगोफोर गोबां भिर जानानै दङ नैबेयावनो जोंहा नैबेयावनो गेलेग्राफोरानो बेयाव जोङो गेलेनोसै आरो गथ'फोरखौ दसे नैबेयाव सेलेक्ट खालामदो माखौ गेलेगोन बेफोरबो गेम आरो ना फैसा सोनानै गेलेनांगौ आरो नै लोगोफोर ओइ गेलेनो थाखाय कार्ड लानो गोनां जायो नै लन फर पावार प्ले नै बिदिनो कार्ड लाबाय आरो आं दा नैबेयाव 1100निखौ लाबाय आरो ना लोगोफोर थारमाने बियो बोसोरसेनि थाखाय थायो जाहैदों आरो ना आं दिन्थिलांनो नाजागोन मा मा गेम गेलेनाय जायो गेलेसिगोन आरो दा नै कार्डखौ लाबाय कार्डखौ नै बिदि सेभ खालामनो गोनां जायो आरो नै खेबदो नै गाइथिं लाबोदो गाइथिं टाइम गैला टाइमाव जाबायबो बैलाय बैयो मावदों दा बैजोंबो हागोन ना दे थुदो
chocolate goodbye. Mama ke chocolate. Đây có chocolate mình về rồi nè. Ghê lên nó xe lên lên này. Tay mà đi nó thằng cái tay mà. Để. Deploy defense guns are down. Find the control panel and bring them back online.
माथो खालामनो बिसोरखौ गेलेहोनायानो रंजाहोनायानो जों बिमा बिफानि खामानि आरो लोगोफोरनो दायो जोङो ओंखारलांनोसै लोगोफोर टाइमबो जाबाय नैबे गोजौआव दसे गथ'फोरखौ गेम गेलेहोबाय गेम गेलेहोनानै जोङो ओंखारलांनोसै आरोना लोगोफोर गाहायाव थांसै दायो जोङो माबा नायगोन जालायबाय नै दे नायदो दे मा नायो दे माबा नायगोन जालायबाय नै बेयावनो मा नायो मा लायो मिथिला दे नायदो हा मा लानो नागिरो बेखौथ' मिथिलानोसै नै